धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार ओनसोलनि भगबान मिसिं गामि आरो भगबान बर' गामिनि हाफोरखौ दिनै दैमु दैमाया माखासे हा न'-बांफोरखौ खुरखानानै गोबां नखरफोरखौ हालाय-हाफाय खालामनानै गालांबाय। दिनै बेखौ नुसेयावबो आसाम सोरखारा जेबो होबथानायनि राहा लानायखौ नुनो मोनाखै आरो सोरखारनि दैदेनगिरिफ्रा दैमाखौ नायफैनानैल' थाङो नाथाय जेबो खामानि मावाखै होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायदों। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाया खौसे जानानै ओंखारबोदों गावनि हा-हु न'-बांखौ रैखाथि होनो थाखाय नखर नखर औवा खांनानै दैमाया खुरखानायखौ होबथानायनि थाखाय खामानि मावदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोङो दिमु दैमानि बे बोहैथि दाहाराव जों गसंनानै दङ। जोङो दिनै दिमु दैमानि बे बोहैथि दाहारखौ मोनसे खारनाव जोङो बेयाव दंफैयो। रायजो राजाफ्रा जोंनि भगबान बर' गामिनि रायजो राजाफ्रा दिमु दैमानि बे बोहैथि दाहाराव दंफैयो। बिनि थाखायनो जाहाथे बे बोहैथि दाहारा जोंनि बे माखासे ओनसोलाव गराखहनिया खालामनायखौ एसे होबथानो हायो। जोंनि नुनो मोनदों जोंनि ओनसोलाव भगबान बर' गामियाव नङाब्लाबो भगबान मिसिं गामियाव मा जादों दायो गराखहनिया सोलिगासिनो दङ। नै दानि दैज्लां बोथोराव गराखहनिया मोनसे गिख्रंथाव मोनसे महर लागासिनो दङ। नोंथांमोना मिथिगौ बेयाव माखासे नखरफ्रा दिनै खारनो गोनां जादों। भबिष्यताव इयुनफ्राव जोंनि भगबान बर' गामियावबो माबा मोनसे जेंना जागोन नामा बेखौ साननानै जोंनि ओनसोलनि बर' रायजोफ्रा बे खोथाखौ बुजिनानै दिनै भगबान मिसिं गामिनि बे अलखदाव जोंबो सहायनि आखाइ जों फोलावफैदों। जोङो बेखौ बिथा खालामनानै जोङो दिनै बेखिनि खामानिखौ माखासे मावथि बिथांमोना फैनानै मैयानिफ्राय नारा नाथा नाजाफैदों। मैयानिफ्राय नाजानानै दिनैबो फैदों। मैया बिथांमोना फैनानै माखासे बेयाव बेरा बानायफैबाय। बे बेराखौ दिनैबो बानायफैदों जाहाथे बे दिमु दैमाखौ जोङो गराखहनिया हा खुरखानायनिफ्राय जोङो होबथानो हायो। दिनैसिम हा खुरखानाया जोबाखै, हाया खुरखागासिनो दङ। मिसिं माहारिनि माखासे नखरफ्रा दिनै गावनि न'खौ गारनानै गुबुन जायगायाव सोलायनो गोनां जादों गावनि नखरखौ। मानोना बिथांमोननि बारिफ्रा दिनै खुरखालांजोब्बाय, बिथांमोननि थानाय जायगाया दिनै गैला। बेखायनो दिनै बेबायदि गराखहनियाखौ जोङो होबथानो थाखाय जोंनि बर' गामि भगबान बर' गामिनिफ्रायबो फैनानै बिथांमोनखौ हेफाजाबनि आखाइ फोलावफैदों जों। बे दैमा जा खुरखानाय दिमु दैमानि खुरखानाय बेखौ सिगांनिफ्रायनो खुरखाबाय थादों होनना खोनादों आरो सरखारनिफ्रायबो सारभे खालामफैदों होननाय खोनादोंमोन। नाथाय बिथांमोनखौ नुवाखैदि बिनि सायाव माबा मोनसे राहा लानाय। दा बिनि सायाव मा बुङो? थारैनो बेबायदि जोङो सिगांनि बोसोरफोरावबो जों खोनादों दि दिमु दैमाखौ जोङो बेबायदि हा खुरखानायखौ होबथानो थाखाय माखासे स्किमनि गेजेरजों खामानि मावनायखौ जों खोनाबोदों आरो नुबोदोंबो। खामानिया मोजां जायाखै नङा होमबा? नाथाय खामानिया मोजां जायैयाव आरो टेकनिकेलि बेबायदि आसुनिफ्रा थिग जायैयाव जोंनि बे दैमानि हा खुरखानायनि लामाया दिनै गोख्रों जानानै फैयाखै। आरो आं बेखौनो बुंनो सानो दिनै दिमु दैमानि हा खुरखानाया दिनैनि खोथा नङा। खमैयो 10 बोसोर 10 बोसोरनि सिगांनो बे हा खुरखानाय खामानिया सोलिबाय थादों। मानि थाखाय होनोब्ला दिनै बेयाव सरकारि खुरखानाय खामानिया सोलिबाय थादों। मानि थाखाय होनोब्ला दिनै बेयाव सरकारि फालनिफ्राय गोबां गोजौ बिफानारिफ्रा फैनानै बे खामानिखौ नायगिदिंफैदों। नायगिदिंब्लाबो दिनै जिबायदि बिनि सायाव टेकनिकेलि आसनि लानांगौ बेखौ लायाखै बिथांमोना। फोसाबनानै जों बे पार्टखौहाय औवानि जों माबा होनानै बेखौ बानायगासिनो दं आरो दा सोलिगासिनो दं। नोंथाङाबो बर'नि माहारि आफादनि सासे इउपिपिनि सोद्रोमा हिसाबै जे सरकारखौ मा खावलायहरनो सानो? जों दा सरकारखौ मा खावलायनायाथ' खावलायदों दा फैनोथ' हायाखै सोर जोंहा इउपिपिनि आंबो सासे मेम्बार सोद्रोमा जाहैबाय। दा बेखौथ' नायफैनाय जायाखै, दा खबरबो मोननाय जायाखै खोमा बिथांमोना। ओंखायनो दा बेखिनि माबायाव दङ आरो।